खुलुमबाय लोगोफोर, दिनैहाय आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनाय जाबाय। दिनै बोथोरा ओरैबायदि मोजां आरोना, नै गरमबो नङा थान्दाबो नङा, मिडियामनि आरोना, दैज्लां बोथोर आरोना। नै लोगोफोर, गोबांथार हाफ्रा मोनबाय, सोरनाबा गायजेनबाय। जोमैफोरनि भिउसफ्रा नायदो नै, ओरैबायदि मोजां आरोना। नै नायदो नै, ओरैबायदि समायना रमायना आरोना नै लोगोफोर। दा बिनि गेजेरावनो आं नोंसोरनो मोननैसो भिडिअ नोंसोरनो देखायनो आखायाव लादों। दिनैहाय जोंनि एक्स एनडिबिनि दैदेनगिरि मानगोनां रन्जन दैमारिया दिनैहाय बेबायदि फुराना टावार, गावसोर गोदो गोदाय थाग्रा बेबायदि मिलिटारि आर्मिफोरनि उहुद्रुद समावहाय बेबायदिनो गावसोर थाग्रा मोनसे बांग्लाखौ नायगिदिंदों। बिथांमोननि गोबांथार जारिमिनफ्रा बेवहाय बेरखांदों आरोना लोगोफोर। बे जारिमिनफोरखौहाय नोंथांमोना नायोब्ला बुजिगोन माबायदि जायगायाव थायोमोन आरो माबायदि बेबस्था खालामनानै थायोमोन, आरो मिलिटारि आर्मिफोरनिफ्राय पुलिस प्रसासनफोरनिफ्राय माबायदि बारग'नो हानायनि केपासिटि, बेबायदि राहाफोर खालामनानै लायोमोन बिथांमोना। दा भिडिअखौ नायलांदो लोगोफोर। दा ओरैबायदि इन्टारेस्ट नांगोन नोंसोरो लोगोफोर बे भिडिअखौ नायोब्ला। आरो जोंनिनो बर'नि बिर जोहोलाव जोंनि रन्जन दैमारि सारखौहाय बेबायदि जायफ्रा मदद होयो, नोंथांमोन बयबो आंनि भिडिअखौ सापर्ट खालामदो आरो लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोफोर। दिनै फैदों लोगोफोर, आं नैबे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो देखायनो नागिरदों जाहैबाय बे गोदो गोदाय बेबायदि एनडिबिफ्रा माबायदि जायगायाव थायोमोन आरो माबायदि टावार, 2 थालानि बेबायदि मोनसे टावाराव बिथांमोना थायोमोन। बेखौहाय आं नोंसोरनो देखायनो आखायाव लादों। दा बिथां सार दैमारिया बे बांग्लाखौ दिनै सार्भे खालामदों एबा नायफैदों। दा लोगोफोर भिडिअखौ नायदो, जोबजासिम नायलांनो खावलायनाय थाबाय। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर। थेंक इउ। जय बर' हारिनि। खारनो थाखाय आरो बेजों दिनै खालामनानै आर्मि आइथिं नागिरबाय थाबा बेयावनो खनसे पिस्तल हगारनानै बे खारनायनिमोन आरो न' खारनो थाखाय आरो बोहैथिया एसे साफा खालामबाय थादोंमोन। ओरै मा जाखो गलांबाय, जाबदानियावसो नांगौ, बेयाव नाङैखायसो आरो सानखौ साफा खालामनो बर'नि जानाय बेयाव थाबायबाय थायोमोन नालाय, बेयाव सानसेखालि बैथिया बे साफा खालामबाय थादोंमोन बै रुमाव आरो साफा खालामबाय थानायाव बोरै जाखो बेयावनो होनानै जाबनानै नांलाबायबाय, बेयाव नाङैखायसो
आगोलावथ' माने बांलासो लिरोमोन नो बांला अना Nah,